Hi friends, welcome back to my another vlog. Nोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय आंनि बे राजानि vlog चेनेलाव। नै लोगोफोर आं सोरनिबा खिथु उनावसो गाखोदों दिनै नै बाइकआव। बाइक फोरोंदों आङो माने। नायनो हागोन। बाइक सलायनो होननानै बुंबाय थायोमोन इयो माने सोलोंनो बुंबाय थायोमोन दिनै सलायहोबाय आं नै माने रोंखाबाय मानसिया। Lapor ya soalnya ring bawa sini biar kemudian bareng lawa bra jadi musuh beda kumai masih kumai dah enggak ya waktu itu kumai cukup loh kumai oh homdan enggak kali bra beda oh homa ba hom be kelas homa balai beri sana go biar sebenarnya lah बारायनोबा गोजौआव एरखोनांगौ खमायनोबा गाहायाव गाख्लायनांगौ बेल' आरो जेबो गैया खालि लांदांसो हाग्रा गैया ओरैबायदि मोजां आरोना जायगाया थान्दा हाग्रा सेरजों हाग्रा दङ आरो गामिबारि सोरगोफुरि नुयो आरोना बिथिं लामा सानावनो फैनायमोनबा एसे देखायहैगौमोन लोगोफोर नोंसोरखौ लांगौमोन आङो माने जायगासिम थांगौमोन आरो दाथ' थांनो सोलाबला मैदेर नेग्रा न' दंलायबावोसो माबायाव दुब्लि बारियाव नुरासैलै आन्दो जाबाय मानो खमायलायखो अबसे खोमसि जाबाय आरो नै दल'सिम थांलाब्रा बेखिनियाव आरो जिङाव लाखिदो नै बेखिनियाव लामायानो हाग्रा जाजोब्बाय नै गारि एरायनो बिराद दिगदार नायनो हागोन लोगोफोर नै बेखिनिसिम फैबाय आरोना जोङो बाइक सलाय होनानै इसिम फैबाय बिनिफ्राय गिदिंफिनसै माने मोनाबायबो नालाय नङाबा इथिं गोजौथिं थांबावगौमोन नै एकदमबारे थांजाबावगौमोन ओरै गोजौसिम बिराद मोजां लामामोन आरो बेखिनिसिमल' फैबाय बिनिफ्राय थांला थांफिनसै आरो गिदिंफिनसै नायनो हागोन नै बाइक सलायग्राखौ मानो होनबा नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय